दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना पीएम किसानाव एप्लाइ खालामदों नोंथांमोना गावनि स्टेटासखौ नायनो हायाखै, आइडिया गोमानानै दं। नोंथाङा बेखौ बोरै नायनो आङो नैबे भिडिअआव देखायगोन। आरो जायफोर बिथांमोना गोदानै पीएम किसानाव एप्लाइ खालामदों नोंथांमोनाबो गावनि स्टेटासखौ बोरै नायनो, फैसाया हाबगोन ना हाबा, नोंथाङा बेखौ बोरै थिक खालामनानै लानो हानो, जोङो नैबे भिडिअआव ए टु जेड नायनानै बुजिगोन। मानो होनब्ला नोंथाङा दा फैसाखौ नोंथाङा मोननो थांगासिनो दं। नैबे नभेम्बर मान्थनि जोबनायथिं नोंथाङा पीएम किसाननि 2000 रांखौ मोननो हागोन। नाथाय नोंथांनि स्टेटासा, नोंथांनि इलिजिबिलिटिया जुदि न' जानानै दंब्ला नोंथाङा बेखौ मोननो हानाय नङा। नोंथाङा बेखौ थाबैनो फाहामना लानांगोन बा थिक खालामनानै लानांगोन। जोङो नैबे भिडिअआव नायगोन। नोंथाङा जुदि पीएम किसाननि रांखौ मोननो हायाखैब्ला नोंथाङा बेखौ बोरै थिक खालामनानै लानो हायो, जाहाथे गासैबो खेथियकफोरा बे पीएम किसाननि रांखौ मोननो हायो। आङो नैबे भिडिअआव ए टु जेड प्रसेसआव देखायनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोयो जाहाथे नोंथांमोननि मदद जायो। जों दानिया नायदोनि गिबियावनो जोङो जायफोर बिथांमोना रां मोनाखै, नोंथांमोननि आइडिया गोमानानै दं, नोंथांमोना बे आइडिखौ बोरै बहननानै लानानै नोंथाङा पीएम किसाननि स्टेटासखौ नायनो हागोन, जोङो बेखौ नायग्रोगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पर्टेलाव आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थुबाथाय नैबे पर्टेलाव फैखागोन। आङो बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि आइडिखौ बहनफिननो थाखाय नैबे नाउ इउ आर स्टेटासाव थुनांगोन। जोङो बेयाव थुनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। जुदि नोंथाङा आइडि गोमादोंब्लाथाय नोंथाङा नैबे नाउ इउ आर रेजिस्ट्रेसन न'आव थुनांगोन। जोङो बेयाव थुनोसै दानिया। बेयाव थुनानै नोंथाङा नोंथांनि बेयाव मबाइल नाम्बारखौ होनानैब्लाबो नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ मोनफिनगोन आरो आधार नाम्बार होनानैबो नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होनानै नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे गेट डाटायाव थुनानै होबानो नोंथांनियाव अटिपि फैगोन आरो नोंथाङा बे रेजिस्ट्रेसन नंखौ मोनगोन। जों दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै। दानिया जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होबाय आरो नैबे केपसाखौ जोङो बेयाव होबाय। दानिया जोङो नैबे गेट डाटायाव जोङो थुनानै होगोन। दानिया जोंनियाव मोनसे अटिपि फैगोन। जोङो अटिपिखौ नैबे जोङो बक्सआव जोङो अटिपिखौ बहायनानै होनांगोन। नैबे बक्सआव बहायनानै जोङो गेट डिटेल्सआव थुना होनाय लोगो लोगोनो जोङो गोमानाय रेजिस्ट्रेसन नंखौ जोङो मोनफिननो हागोन। जोङो दानिया बेयाव थुना होनोसै। जोङो अटिपिखौ गेट डिटेल्सआव थुनाय लोगो लोगोनो नैबायदि जोंनियाव गोमानाय रेजिस्ट्रेसन नाम्बारा जोंनियाव नैबेयो स' जागोन। नोंथाङा बेखौ लानानैनो दा नोंथाङा स्टेटासखौ नायनो हासिगोन। नोंथाङाबो बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै नोंथांनि गोमानाय मबाइल रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव मोनफिननो हागोन। नोंथाङा बेखौ मबाइल नाम्बारजोंबो नायजागोन आरो आधार कार्डजोंबो नोंथाङा बेखौ बहननानै लाफिननो हागोन। जों दानिया नोंथांनि स्टेटासखौ नायनोसै। नोंथाङा रांखौ मोननो हागोन ना हाया, नोंथाङा रांखौ मोनाखैब्ला मा खालामनांगोन, जों बेखौ नायनोसै। दानिया नोंथाङा बे हम पेजाव फैफिननांगोन। जोङो दहाय थुनायाव दानिया नोंथाङा आरो बेयावनो थुफिननांगोन। नोंथांनि स्टेटासखौ नायनो थाखाय नाउ इउ आर स्टेटास नोंथाङा बेयाव थुफिननांगोन। जोङो बेयाव थुफिनबाय। थुफिननानै दानिया नोंथाङा नैबे दहाय मोननाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा नैबे रेजिस्ट्रेसन नंआव नोंथाङा बहायनानै नैबे केपसाखौ नैबेयाव बहायनानै गेट डाटायाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहायनोसै। दानिया जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायनानै जोङो नैबेयाव केपसाखौ बहायनानै नोंथाङा नैबे गेट डाटायाव थुनानै होबानो जाबाय। गेट डाटायाव थुना होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि फैसा मोनगोन ना मोना नोंथाङा नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव नोंथाङा थुनानै नायनांगोन। जाय बिथांमोना गोदान बा जाय बिथांमोना फैसा मोननो हायाखै, नोंथाङा बेयाव थुनानै नोंथांनि इलिजिबिलिटि स्टेटासखौ नायनानै लानानै नोंथाङा बेयावनो बुजिनानै लानो हागोन नोंथाङा फैसाखौ मानि थाखाय मोनाखै। नैबेयाव लिरनाय दं लेन्ड सेन्डिं। नैबे लेन्ड सेन्डिंआ नोंथांनिया बेयो राइट सिन थानांगोन आरो नैबे EKYC स्टेटासाबो नोंथांनिया येस थानांगोन। आरो नैबे आधार बेंक एकाउन्ट सेन्डिंआ जुदि येस थायो अब्ला नोंथाङा पीएम किसाननि नैबे सोनो लागा 15थि इनस्टलमेन्टखौ
मोनगोन आरो PM किसाननि रां सोगाफ्रोमबो नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा दासिमबो फैसाखौ मोननो हायाखै, आगोलाव मोनोमोन, स्टप जानानै दंब्ला नोंथांनि फैसाया, नोंथाङा नैबे लेन्ड सेन्डिं स्टेटासखौ नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव नोंथाङा नोंथांनि हानि फोरमान बिलाइखौ लानानै थांनांगोन। अब्लानिया नोंथाङा नैबे लेन्ड सेन्डिं स्टेटासा नोंथांनिया बियो येस जानानै फैगोन। आरो नोंथाङा नैबे KYC स्टेटासा जुदि नो जादोंब्ला नोंथाङा बेखौ CSC सेन्टार, नोंथांनि खाथिनि सकनि दखान CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा बेखौ KYC होनांगोन। अब्लाना नोंथांना बियो येस जागोन। दानिया नोंथाङा नैबे आदार बेंक एकाउन्ट सेन्डिं बे स्टेटासा जुदि नो जादोंब्ला नोंथाङा बेखौ आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामब्लानो नैबे येस जागोन। नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन, नङाबा IPBP मोनसे पस्ट अफिसनि नोंथाङा एकाउन्ट खुलिमबाबो नैयो येस जागोन। नोंथाङा जुदि रां हाबाखैब्ला बेखौ मावना लाबानो जाबाय। आङो जाय बिथांमोना PM किसानाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोननो आङो बे स्टेपखौ नोंथाङा आं बारंबार भिडिअआव खोथाबोबाय थादों। मानो होनब्ला साफ्रोमबो जोंनि बर' खेथियकफोरा बे फैसाखौ मोननो हायो। बुहुद खेथियकफोरनियानो बेबायदि प्रब्लेम जानायनि थाखायनो दासिमबो रांखौ मोननो हायाखै। नोंथांमोना बेखिनि खामानिखौ मावना लाबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।